खुलुमबाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब सुनीता विलियम्सआ बुहुमाव सफैफिनबाय। नंगौ, गावनि हानजाखौ लानानै अख्रां दावबायारि सुनीता विलियम्सआ बुहुमाव सफैफिनबाय। 9 दानसिम हादोर गेजेरारि अख्रांमा स्टेशनाव थाबथानानै थानायनि उनाव सुनीता विलियम्सआ मिनिनायजों बुहुमाव फैफिनबाय। अख्रांमायाव गासै 286 सान थानायनि उनाव सुनीता विलियम्सआ बुहुमाव फैफिननायाव जाफुंसारबाय। बेखौ लानानै दिनै मुलुगनाङैनो रंजाखांदों आरो सुनीता विलियम्सजों लोगोसे बिथांनि हानजाफोरखौ बरायदों। मख'नो गोनांदि सुनीता विलियम्स आरो बिथांनि लोगो विल्मरआ 8 साननि थाखायल' अख्रांमायाव दावबायनो थांदोंमोन। थांनाय 2024 मायथाइनि 5 जुनखालि सुनीता विलियम्सजों लोगोसे बिथांनि हानजाया बुहुमखौ बिदाय होनानै अख्रांमासिम रावना होलांदोंमोन। नाथाय अख्रां दिङाया जन्थ्रआरि गाज्रि जानायनि जाहोनाव बिसोरो 9 दानसिम अख्रांमायाव थाबथानानै थानो गोनां जादोंमोन। जोबनायाव नासाया एलन मास्कनि स्पेस एक्सनि हेफाजाबाव बुहुम फारसे फैफिननानै दिनै मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों सुनीता विलियम्स आरो बिथांनि हानजाया। खुलुमबाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब सुनीता विलियम्सआ बुहुमाव सफैफिनबाय। नंगौ, गावनि हानजाखौ लानानै अख्रां दावबायारि सुनीता विलियम्सआ बुहुमाव सफैफिनबाय। 9 दानसिम हादोर गेजेरारि अख्रांमा स्टेशनाव थाबथानानै थानायनि उनाव सुनीता विलियम्सआ मिनिनायजों बुहुमाव फैफिनबाय। अख्रांमायाव गासै 286 सान थानायनि उनाव सुनीता विलियम्सआ बुहुमाव फैफिननायाव जाफुंसारबाय। बेखौ लानानै दिनै मुलुगनाङैनो रंजाखांदों आरो सुनीता विलियम्सजों लोगोसे बिथांनि हानजाफोरखौ बरायदों। मख'नो गोनांदि सुनीता विलियम्स आरो बिथांनि लोगो विल्मरआ 8 साननि थाखायल' अख्रांमायाव दावबायनो थांदोंमोन। थांनाय 2024 मायथाइनि 5 जुनखालि सुनीता विलियम्सजों लोगोसे बिथांनि हानजाया बुहुमखौ बिदाय होनानै अख्रांमासिम रावना होलांदोंमोन। नाथाय अख्रां दिङाया जन्थ्रआरि गाज्रि जानायनि जाहोनाव बिसोरो 9 दानसिम अख्रांमायाव थाबथानानै थानो गोनां जादोंमोन। जोबनायाव नासाया एलन मास्कनि स्पेस एक्सनि हेफाजाबाव बुहुम फारसे फैफिननानै दिनै मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों सुनीता विलियम्स आरो बिथांनि हानजाया। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9770-745-7550 एबा 8876480218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।